खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 नभेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि मावनांगौ बिबानखौ लाना जिंगा सिबाय थागोन, खामानिफोरा आवगायनाय नङा। वृष राशि, नोंथाङा दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि, गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हागोन, समाजाव बयनिबो सनमान मोनगोन। कर्कट राशि, नोंथाङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, जानाय लोंनायजों सानाय सुनाय सोमजिनो हागौ। वृष राशि, गोबाव समनिफ्राय जानाय देहानि जेंनाया मोजां थासारियाव फैगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि, नोंथांनि थाखानाय बिबाना गाहाय फारसे फैगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि, बबेबा गोजान जायगायाव हारसिङै दिदोमै थाहैनो गोसो जागोन, जेबो मावनो गोसो जानाय नङा। वृश्चिक राशि, गावनि आंगो लोगोजों लोगो मोनलायनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। धनु राशि, आखायाव थाखानाय रांखावरिया खहा जानो हागौ, नखराव बायदि जेंना सोमजिगोन। मकर राशि, गावनि रागाखौ दबथायनो हाया जागोन, रागायावनो मुवा हानि जानो हागौ। कुम्भ राशि, समाजनि मोजां हाबाफारिफोर मावनायाव जाफुंसारनो हागौ, बयजोंबो मान होजागोन। मीन राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया जाफुंनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।